हेलो लोगोफोर आंनि अफिस इमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लाबाय दिनैहाय जेबो इन्टारेस्ट बा मोनसे इम्पर्टेन्ट माबा गैया आं दंफैयो H.Onthao H&DFB बिदिनो बैसागुजों लोगोसे गुड फ्राइडेखौ लानानै जों एसे सावरायलायनि दसे थ' लोगोफोर नोंथांमोन आंहा मोनसे एक्सट्रा चेनेल दंबावो एनिथिं अडि चेनेल बावहाय अनलि अमा आथिं रुना जानाय दाउ रुना जानाय बिनिल' थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिला गुड फ्राइडे माबायदि सोलिदों न'आवहाय गुड फ्राइडेआथ' दाख्लै शुक्रबारनिफ्रायनो नालाय शुक्रबारनिफ्राय लानानै दिनै माने फास्टिंआ अभार जाबाय गार'जोंनो बुंदोलै हायो माने 45 डेज माने फास्टिं जानायखौ माने बेदर जानाय मानायखौ दोनथ'नानैहाय उपबास होननानै बुङो बेखौ बियो दिनैहाय अभार जाबाय दा दिनैनि दिननिफ्राय माने जायफोरनाखि फास्टिंफोर थादोंमोन दिनैबे जानाय लोंनाय सोरबाया जायो सोरबा सप्तासे फास्टिं खालामो सप्तासे 45 डेज बा 40 डेजखौ ओरैबायदि खालामो सोरबाया 10 दिन जायालासिनो थायो 10 दिननि उनाव जायो सोरबाया 40 डेजखौहाय एखेबारे जाखाथारा ओमफ्राय सोरबाया ओंखाम जायो ना बेदर जाया बिदिबो आरो गोबां रोखोमनि दं आरो ओमफ्राय दिनैहाय बे फास्टिं थानाय बे उपबास थानाया दिनैहाय जोब्बाय आरो रंजानायजों दिनैहाय फिथा सिथाव बायदिसिना हयथ'बा जानायनि लाहार फाहारखौहाय बयबो खृष्टानफ्रा खालामो आंनावबो बे जानो हागौ एसे एनैया जागोनदां गार'आव मा होनोमोनलाय सिथावखौ मानथि आदसा मानथि बावाखै माथो नोंबो गार' रावखौ मानथि होनना बुङो ओमफ्राय दा बेजों लोगोसे बैसागुबो मोनसे बर'नि मोनसे नागार हायि रंजालि बैसागु बावहाय माबायदि नोंनिया ओरैनो रंजालि बैसागुखौहाय जोंना आसामाव बेखौ मानियो गोदान बोसोर बांलायावहाय गोदान बोसोर 1 थारिख दाख्लै सानथामानो जाबाय 1 थारिख मानिदों बेखौ ओमफ्राय बयनिसिमबो जोंनिफ्रायबो आंनिफ्राय स्पेसियेलि अननाय गोजोननाय आरो गोदान बोसोरनि गोदान आसा बेखौ जासिहरनाय थाबाय आङो हयथ'बा बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो बा सहाजुगिता कम्पानि खालामलायनो आङो टाइम मोनाखै जानो हागौ गाबोनफोरनिफ्राय एसे एनै बेरायगोन खोमा खारन जोंना नैबे गुड फ्राइडेबो थाबाय बेजों लोगोसे जानाय मानाय बेयावबो माने अभार जाथ'यैखाय बे जानाय लोंनाय गिदिंनायावहाय एसे बेरायनायखौ दोनथ'दों गाबोनफोरनिफ्राय जागोन खिन्थु दा बे आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों दा जेनेब्ला दाखालि बिदाया जेलाव बै जेलाव थानाय अनलि एसपेक्सननि गोजाल' आरोखि बिथाङा ड्रेस हरदों जुथा हरदों गासैखौबो मथा मथि फिसा फिसौ जाखिनि एसे एनै प्रब्लेम बेफोरबायदिनिखौ जाखिनि कयजन 50 जन दङ ना मा बेसेबांबा जन मानसि दङ नो जेलाव आं एक्जेक्ट मिन्थिजोबा ओमफ्राय बिथांमोननो गासैबोनोबो माबा हरजोबदों आरोखि ड्रेस हरदों नों बिनि सायाव बैसोरनो मा ओरैनो फोरमायगोन हरनायाथ' जोंबो हरनांगौ नायहैनांगौ थिगैनो H&DFB हिसाबै आङो बुङा जे रन्जन दैमारिनि फेक्सनाल' दिनैहाय H&DFB बेखौ बुङा H&DFB होननानै बुङोबा मोनफ्रोमबो माने फेक्सननि जायफ्रा मेम्बार केडार बिथांमोनानो H&DFB N.D.B मोन बेखायनो सोरबाया जुदि हैनो हाबायबा बिथांनिसिम माने थेंक इउखौ बुंनांगोन जोंहाथ' बेबायदि कन्डिसनबो गैया फाइनान्सियेलि जोङो बिराद जोङो साउथ नङा थाखा फैसा दङबाथ' जों थांना नायगौमोन गारि घरा गैया थाखा फैसा गैया बिजनेस गैया सोरबाया जुदि अनसुंथाइ हैदोंबा बेखौ धन्यबाद होनांगोन बिथां बिदाया जोंना हैदोंबाथ'
मोजां जादों ओमफ्राय बेबायदिनो सोरबा जुदि वेल विचार गोसो गुदुं मानसिफोर जुदि दङबा बिथांमोननि दुखु खस्थ' थानायावहाय एसे एनै सहाय खालामहैनो जुदि गोसो जायोबा बियो मस्ट वेलकाम जोंथ' हैनोबो हाया नालाय ओमफ्राय बिथांमोननि पारपसाव जोङो थांनानै भिजिट खालामहैनोबो माने माखासे माबाफोर थायो प्रसेसफोर थायो जों थांनानै लोगो लालाबायहैनोबो हाया मोजां मावदों बियो बिदाया थ' आंबो पार्सनेलि बिदाय बिथांनिसिम थेंक इउखौ होगोन बिनि अनगायैथ' जोंहा थेंक इउ होनायनि अनगायैथ' जेबो गैया नङा होमबा नोङो जेरैबायदि खोथा होनदों जोंहाथ' बेबायदि सर्स गैयाना थाबाथ' जों हैनो हागौमोन थ' आं बर' रायजो राजाखौ आं मोनसे खावलायगोन सोरबाया जुदि जेलाव थानायफोरनो सोरबाया माबा मोनसे बैसागुनि नामाव बा गुड फ्राइडेनि नामाव माबा मोनसे अनसुंथाइ बा जानाय लोंनायनि बा माबा मोनसे खालामना हैनो हायोब्ला आं बेखौ खावलायगोन जे नोंथांमोना हायोब्ला हैनाया मोजां थ' नोंथाङा माबाफोर होनबावगोन नामा आरोबाव आंनिफ्राय बेनो माने डिउरिं जोंनि नैबे स्पेसियेलि रंजालि बैसागु जिहेतु फालिनाय बेयावहाय लोंनाय जानाय जायो बेखायनो जायफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर यां माने सेंग्राफोर स्पेसियेलि बाइक सालायनाय ओमफ्राय लोंला जाला खालामनानै जेराव मेराव गिदिंनाङा बेखौनो आङो मेसेज होगोन थ' हामबायसै H.Onthao नोंथाङा आंनि चेनेलाव फंनैसो खोथा बुंनायनि थाखाय आंनि चेनेलनिफ्राय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर जेब्लाबो सेलुट एन्ड वेलकाम टु इउ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय बे बोसोराव नोंथांमोननि साननाय हनाय गासैबो मोजाङै मोजां जाफुंथों होननानै आं बेखिनिखौ मिजिंथि हरनाय जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों